दिनै जोङोथ' अनेकथा क्लास जों दा एन महिलाजों जों रुजुननो हाया सोरबा सायावल' मोजां सिङाव गाज्रि बेफोरबायदि मानसि थायो आरोना ओमफ्राय बेफोरखौ जोङो स्राय बुंनो थाङोबा गाज्रि मोनलायनाय जायो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारी चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दंथ'यो दंनायालाय ओमफ्राय जोंहानि न'आव दिनै रावबो गैया लोगोफोर आइया थांदों स्कुलाव बाबाया थांदों खामानि मावनो आरो हासबेन्डआबो दिनै खामानि मावनो थांदों वेरिंनि खामानि ओमफ्राय आं न'आव हारसिं आरोना ओमफ्राय आंथ' दिनै ओंखाम ओंख्रिखौ संखादोंमोन न'आव गासिबो थागोन होननानै खिन्थु खामानियाव फोरसा थांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो हारसिं दिनद'द' मोननायखाय न' खाथिनि जोंहा बिजावजालि जानायफोरखौ आङो ना गुरनो थांगोन नामा होननानै सोंनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय सोंनो थांनायाव बिथांमोना थाङा जाहैबाय दिनै माने सोरबा खामानि दं सोरबा माइ लामदो बिदिनो बेस्थ' गोजा ओमफ्राय आरो आंबो थांबाय थांनानै नुहैबाय जोंहानि बिजावजालि आब'लाहा माने अमा बुथारदों आरो ओमफ्राय दा अमा बुथारनायखौनो आङो केजिसे लाबोनानै फोराननानै दोनफैबाय बायनानै लाबोदों आङो ओमफ्राय माने आब'आ इदिनो दा बिबु बिलाखौ माने एवदों ओमफ्राय एवनानै माने जाफै होननायखाय दा बिसानावनो जानोबो थांनो नागिरदों आरो नै लोगोफोर आङो फोराननानै दोनबाय नैयाव फोराननानै दोनदो नै ना गोरान एसे दङ दाखालि गुरनायनि ओमफ्राय बाखिखौथ' जाजोब्बाय ओमफ्राय गाज्रि मोनगोन ना लेंनायाव थाङाबा ओंखायनो एसे नावमेन जाहैनोसै आरो माबा ओंखामसो जानो थिनलायलायदो ओंखाम जानो बादोंमोन ओमफ्राय ना नै मेक्स ओइनो आंखौ माबायदि जायो लोगोफोर नाय आंखौ माबायदि जायो माने आंखौ सिनाया आरो नायो ओमफ्राय आं गिसोगारो इखौ नै ओंखाम होबाय नोंसा मालिका गैया गांगा थफाया खामानि मावनो थांदो न'आ नेना थाबाय थादो दे सना दे न'आ ने दे रागा जाद' रागा जादो रागासो जादो इनो बारा इजाव जानाय नङा संसार जानो गोनांखौबो बबाव खालामना जिटि बिटि खालामना होगोन आंखौ थांनोसै आं लोगोफोर माने आङो भिडिअ बानाया होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय ना बिसानि आब'आ माने जोंहा बिजावजालिनि बिब'आ माने थांगाबारि जोंनि गामि खाथियानो जायो आरो ओमफ्राय आं नुफेराखैमोन बिसानि आब'खौ ओमफ्राय आब'आ बिराद भिडिअ ओंखारनो लुगैदोंनो ओमफ्राय बिथांखौबो आं दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बिजावजालि लोगोफोरखौ ओमफ्राय माने आं लोगोफोर फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों बिराद गगा मोनदों आरो आंना गगा मोननायानो खाराखै माने नै लोगोफोर आं खोन्थानि ओरैबायदि जायो मिथिगोना आङो माने पाब्लिकआव मानो भिडिअ बानाया बांसिन माने आङो बबेबा बानायो आरो ओमफ्राय बांसिनानो आं बानाया दे लोगोफोर मानो होनोब्ला समनिबो साननाय हनाय गोसोआ समान नङा सोरबा सायावल' मोजां सिङाव गाज्रि बेफोरबायदि मानसि थायो आरोना ओमफ्राय बेफोरखौ जोङो स्राय बुंनो थाङोबा गाज्रि मोनलायनाय जायो ओमफ्राय बिनि थाखायनो आङो माने गोसोखौ माने एसे डाउट फिल खालामनानै आङो बाहेरायाव थाङो आरो ओमफ्राय भिडिअखौ आं बानायनो एसे माने उसुबिदा मोनो आरो सोरबा माने बानायफुनायावनो हे बानायनाङा दिखांनाङा ओरै होननानै ओमफ्राय सोरबा सानो आमखिया बानायगोन आमखिया फैसा मोनगोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा ओंखारो आरोना ओमफ्राय बेफोरखौ इगनर खालामनांगोन मानो होनोब्ला मा होनबावनो लोगोफोर आंथ' दा बेबायदिनो नोंथांमोनजों शेयार खालामनानै मोजां मोनो ओंखायनो माने जाय बिथांमोना आंजों ओंखारफागोन बेखौल' आं लागोन आरो जाय बिथांमोना ओंखारा आरो ओंखारनो बायो जों गामिनिफोरा बिदिनो साइड जाबानो जाबाय साइड जानानै था ओमफ्राय आंखौ दिखांनाङा होननानै मोखांफोरखौ खोबथेनानै था अब्लानो आं दिखाङा आरोना बिदि माने सायाव ओंखारनानै सिङाव आन्दो आनला जेबो बुंनो नाङा आं माने दुखु मोनो आरोना गोसोआव एसे दुखु मोनबाबो आं बिसोरनि खोथा लानानै भिडिअखौ बानायनो गारा नङा होमबा लोगोफोर जाय मोजां मोनो बिथांमोनाथ' नायखागोन आरो जाय मोजां मोना बिथांमोनखौ आङो नायनो थिनखाया आरोना माब्लाबाबो दे आब' मा ओंख्रि संखो नै आब'आ नै दालि जल मोनसे र' खोन्थाग्रोनि नै जोंहा बिजावजालि आब' नैखौ नायनानै ला इयानि माने बिब' जाहैदो आं मिथिफेरामोन दिनैसो नुदों आं आब'खौ नै ओंखाम संबाय दं दालि जल मोनसे जाबाय आरो अमा बिखा अमा बिथै
मोनसे एवबाय आरो अमा बेदर फ्राय मोनसे बिलाइ आरो अमा बेदर टप मोनसे दिनै बिराद खानाया जबदि जागोन इदि जाहोख्लायलांबाय नामा गोजा जाजोबलांबाय दिनै बेसेबा बिउटिफुल जाबाय बिराद खस्थ' आरो ओरैबायदि माने दिनै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों दिनै मिस्ट्रिजों लोगोसे न'आवबो गासै बिबाजै बिब' आरो बिजावजालि आरो लोगो नै जोंहा दिनै एन महिलारियाबो जोंनि लोगो नालाय बिनानाव इयो जोंनि बिनानाव हिसाबै जायो लोगो बिनानावजोंबो लोगो जानो हायो नङा होमबा इदिनो जों दा माने ओरैबायदि इन्टारेस्ट मोनदों आरोना माने दिनै गासिबो ज' जादों जियानो जा जोंहा आबाबो दं ने आबा आबाबो दं हाय नाबा हाय हाय नै जोंहा आबा बिहाव गोजोनदों अनेक गोजोनदों गोजोननानै दिनै अमा मासे बुथारदोंमोन खाना दिनैलाय खाना गासैखौबो लेंहरनानै दिनै जों खाना माने इन्टारेस्ट मोनदों इनिसानि मायो आंनि बाजै जायो बाजै ओमफ्राय फिसाजो फिसाजो इ आंनि बियानै गासिबो बियानै ओइबो फिसाजो खासेनो आनो जाना दं गासिबो माने ओरैबायदि गोजोनदों आरो आंहा दिनै ना आं गैया नोंसोरो लोगोफोरा जि नुदों आंनि न'खरा ओरैबायदि नङा आरो गैयाबा बाव दं गैयाबा बाव दं नङा जेनेबा मालायफोरबायदि आं हाइ लेभेल न'आव गैया आंनि न'आ थेरा गिजि थेवबो आं गोजोननाय मोनो आरो जोंहा दिनै नै इउटुब चेनेल जोंहा दिनै एन महिलारिया ओरैबायदि माने ओरैबायदि माने मोजां गोसोनि मानसि इयो मुगैनायबो गैया गोरिबखौ बासिया दिनै जोङोथ' अनेक थार क्लास जों दा एन महिलारिजों जों रुजुननो हाया थेवबो जावदो नामा जावाखै आं जावाखै आं नोंनि गोसोखौ बुजिनानै बुंदों ओरैबायदि मोजां जोंहानि गथ'आ गोसोआरि मोजां न'आलाय इयालाय मा खमि दं जानै आफा मेथुना बिहामजोनि अमा बेदर आरो टमेट' मालाय बिदानि फैसायाव मावो ओरैबायदि फारसेथिं दिनै न'खरावबो बिखुनजा मास्टार गथ'आ ओरैबायदि हाइ लेभेलनि खायसे बायदि मानसिया ओरैबायदि हाइ लेभेलनि देखायो आरोना आं दिनै धोन सम्पति थायोब्ला न' दुवार आं दिनै पाक्का थायोब्ला माने ओरैबायदि हाइ लेभेल जों बायदियाथ' थार्ड क्लासनि मानसि थेवबो जोंहा दिनै एन महिलारिया ओरैबायदि मोजां जोंजों ना गुरो थाङो बेबायदि सनमान खालामो बेखौनो जे जों बेखौ ओरैबायदि जोङो बाख्नायो जों गामिनि मानसिया सरित्रखौ बयबो बुजियो मानसिया सोर गाज्रि मोजां नङा मेगन सायो खिन्थु जों मानोना लानो होबाय थादो जोंहा आब'आ नै निसानि बिब' असेया लानो होबाय थादो सोरबा मालाय इनि चेनेलाव ओंखारनो लाजियो ओमफ्राय बाजायो माने इया फैसा मोनगोन जों मा मोनगोन खिन्थु जों दिनै स्राङाव ओंखारगोन मानोना आंनि बिब'आबो बुंदो दिनै नोंनाव दिनै नानि इउटुबार फैदोंमोन आं दिनै ओरै थोरै संदोंमोन आं इखौ खोन्थानो लुबैदोंमोन गथ'खौ नों बहा होखारखो आंथ' होखाराखै अमा बिबौ सुनायाव थांदो इयो लोगोजों अमा बिबौ सुनो थांदो होनना खिथाबाय ओमफ्राय आं मोजां मोनो आरोना एन महिलारिया जोंहा ओरैबायदि गोसो लेथ्रानि नङा आरो ना मै गुरनाय दुप्लिकेट नङा आसलिखा अरिजिनेल जोंजों थांखायो जों सानफ्रोमबो ना गुरनाय माने मा जों दिनै सेरसे मोनगोन सेरनै मोनगोन जोङो सानब्रैनि जोङो न'खरखौ सालायनो हायो मानोना जोङो 100 बा जों 50खौ जोङो हान्थिनो हानाय गैया इयाबोथ' साख्रि गैया इनि हाजबेन्डआ साख्रि गैया दिनै बिखुनजोआ दङ नङा होमबा साख्रि थेवबो साख्रि थायोब्लाबो बिखुनजो आरो निजि खामायनायजों बयबो फाराग दं बेखौ बयबो मिथिगौ बुंनोल'सो हाया गावबा गावनि पार्सनेल बयहाबो थाङो रायजोफोर बेखायनो आं बुङो आरो माने इन महिलारिया इदि नङा आब'आ बिराद मोजां माने गोसो खुलानि मानसिनि गोसो खुला खायो आरो गोरिब धोनिखौ इयो मुगैया जोंनो लाजियो दिनै इखौ थेवबो इयो लाजिया आरो इनाव माने कुनु इयो मुगैया बेखायनो आङो बाख्नायो गोसोआबो इना लेथ्रा नोंस्रा हाजार बुंगोन आरो नोंखौ होख्राव बुंगोन आं इनि जेबो मोनजायाखै आंनो जेबो होआ आं बुंगोन आरो माने मानसिनि गोसोखौ मानसिया सिनायनांगौ मानसिया जाहोनायजोंल' गेदेर नङा खायसे बुङो बिदि जानांगौ इबायदि मोनजायो इबायदि मोनजाना मोनलोंनानैसो मोनजाब्लासो मानसिया मानसिनि कमेन्ट होयोना जों बायदिया इदि नङा जों जेबो मोनजायाखैबो जों जेबो जोंनोबो जेबो होआ खिन्थु जोङो मानसिनि गोसोखौ बुजियो रायजोफोर इदि नङा बेबायदि मानसिया जुदि दुनियायाव 10 जन 20 जनसो थायोब्ला ओरैबायदि फेमास जाबावगोन खोमसि फोथायनाय बर' नांबावगौ इउटुबार नांबावगौ नोंबो खुलिदो आंथ' खुलिनो हायो खिन्थु आं लाजियो आंहा दिनै न'आनो जेबोआनो गैया
जेबो गैयाबा खुलिनाय नामा कत इउटुबार दं बर' दिनै खमथारना इउटुबारा बर' बिराद खम खायसे बायदिया बुङो आरोना ओरै थोरै आमखि ओरै थोरै बिराद लेभेलखौ दे खिन्थु जों खायसे बायदि लेभेलखौ जोंबो मोजां मोना आरो मानो मोजां मोना माने मोना गावबा गावसो जायो नङा होमबा आरो जेबो जायोबो सोरबा गेदेर जायो सोरबा होयो नामा रावबोथ' रावनो होआ ना थेवबो मिलायना थानानै अनलायना थानाया बेसे गोजोनो नङा होमबा बेबायदि आरो जिबनालाय मा साननैसोनिल' ना साननैसोल' जोंनियाव दा जों दुनियाव मोनसे नाटकसो खालामफैदो सानसे थैगोनखा गाबोन जोंदि मा जागोन बेखौ रावबो बुंनो हाया आरो रावबो खोन्थानो हाया जिमान दौदिनि ओंखार बर' समाजाव जिमान इसोर ओंखार गाबोननि लाइफखौ बेखौनोथ' समनि फाखना बिदिनानि बिखायाव समान नङारो जे सोरनोबा गाबनाय सोरनोबा मिनिना जाथारदो सं लाजिबिनबायनि हिट जादोंमोन खिन्थु आब' हिट जादोंमोन माने मानसियादि मा समनि फाखनाव मिदिंथानि बिखायाव समान नङा जे सोरखौबा सोरनोबा गामनाय हरदों सोरखौबा मिनिनाय हरदों हागौमोन जादों बावगारबाय होनलाय बावाखै हाग्रो गय जाबाय दंमोन ना आङो जाग्रो मानो नोङो ओइ नों मा फानदो बेटा हा ए जाबाय मायाव दा आब' अमा बेदर फ्राय ओमफ्राय ए जाबाय र' बेसेबा गोजाननिफ्राय आलासि फैदों बेसेबा एवगासिनो वाव टेस्टि दिनै बिराद गेदेर जागोन आरो खानायानो खंग' खालामनानै दांनांगोन नों मा जायांनो मा जायांनो गावसोर मेया फाग्ला फाथंनो ओंखारबाय दं गावसोर मेया ओमफ्राय बिदिनो माबा खालामनांगौ बिखायलाय बिखा बेदर मोजां एवो ओइनो दासो एवबाय दं नोंलाय दासो एवबाय दं नोंलाय इनोथ' फ्रायसो एवबाय बिदि जायो सोरबा बिराद भिडिअ ओंखारनो लुगैनायफोरखौ दिखांनि र' दे नायबाव दे नायबाव माबा अमा बेदर फ्राय एवबाय आरो बिलाहि ना टप बानायबाय दालि मोनसे संबाय आरो अमा बिबौदो नोरसिं फ्राय थास' बिथुरि नाफाम मा नांबावगौ बर'नि ओंख्रिया फंबायमोन दिनैनि पार्टिया मा जायांनो पार्टिया दिनै जोंहा बिजावजालि बिब' बिनानाव बिखुनजो जमा आरो बियाव मिटिं दं सोरनि बार्थडे अमा बार्थडेया सोरनि जोंहा साबित्रिनि आरो गथ'फोरनि बार्थडे हानसेनो मोनसे तारिखावनो हाबा मोनसे तारिखावनो बार्थडे दिनै मंगलबार नङा होमबा माथो ओंखाम जाग्रोबाय जानायखौ खिन्थालै जानायखौ खिथियो दे मा जादों खोन्था दे मिथिया ना मा दं बेयाव अमा बेदर बिखा थै अमा बिथै संलाबो दिनै ब्लगा माने गुदि गैया बिजौ गैया रावबो हमना मोननाय आरो मा जादों गुदि गैया बिजौ गैया ब्लग खोन्था मा होननाला दे बेदरबो बियो संख्रिबो बियो मिस्ट्रि माखा ओंखारनो बादो जों बबे नै इयो मा देदों आलौ बाथोन पार्टि आरो बेसेबा गेदेर पार्टि खिजायो लाम उन्दुजोबना दं हायन दे दिनै बेसेबा गेदेर अमा बुथारदो आरो ओमफ्राय इनिनो पार्टि दं लोगोफोर आरो जोंहानि बिजावजालि लाहाबो आं दंफैयो दहाय फुंनिफ्रायनो ना गुरनो लोगो लाफैदोंमोन आङो ओमफ्राय मालाय रावबो ना गुरा दिनै अमा बुथारनायनि पार्टि आरो ओमफ्राय एसे जाखांबाय बेदरा ओमफ्राय दा आरो बेबु एवबावनो नागिरदों ओमफ्राय दा जोङो नोरसिं लायनो थांनो नागिरदों आब'
मोजां एव बेदरा आब' मिनलायो नामा नै बेदरा वाव नै नोरसिंदो बे बुदि एवबाय दा मोनबाय आरो ना रान्दिनि बिराद गोथाव बे खिन्थु साखिखांबाय आं साखिखांबायबो टेस्टि जाखादो औ माने लोंखायानोखा ओंखाम जाबाय नै आब'मोना आलासिया ओंखाम जाबाय जों बेदर जाग्रो आंनो ना आब' बेदर जाग्रोनि बेदर ओइ गावरि मांख बेबुखौ मा होनोलै बेबुखौ मा होनो पेटुका हे मिथिया आङो नै बरिया गोथाव जाखादो खिन्थु नै बेसेबा गोथाव जाखादो खिन्थु क्रेडिट होनांगोन नोंनो लोगोफोर दायो ओंखाम ओंख्रि जाखांलायबाय बोथिसे नै आब'लाहानाव अमा बुथारनायनि खाना हा Sabitri ker katari lanau, Monin ker katari lanau. Sana oma bukan demun besra. Musa kita apa konse? Borai manggrang-grang bam jabai hai.